हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर गासिबो बैसागु रंजाबाय नङा होमबा लोगोफोर आहा गैया रंजानो मोनाखिसै मानो होमबाखि लोमजादों आरोना लोमजानाय जादों जेसेबां बैसागु मालायहा मागिदों रंजादों मोसादों गैया आहा बिसिनायावनो थाबाय थानांदों आरो ओइ दाउआ आङो दा ओंख्रि संनोसो नागिरदों मानो होनबाखि साराय जाननानै फैदों आं लोगोफोर आलु हानांगौ दङ ओमफ्राय दा अमा बेदर जायोनो अमा बेदर लायनो थांदों आरो मैथाजोंहाय थ' लोगोफोर बिदिब्लाथ' दालाय आंनि दिनैनि रेसिपिखौ नायनोसैलाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नायनानैल' दा थां अननानै आरोना थ' बिदिब्ला बोथोराबो नै दिनै खोमसिसि नै लोगोफोर आं दा बे रुमखौ चेन्ज खालामनो नागिरदों रुमखौ चेन्ज नङा आरोना बे माबाफोरखौहाय एसे बेलेग खालामनो नागिरदों आङो बाबाय जाबाय रुमाव नैबे फांखाया जाला आरो ओंखायनो आलायना दोनबाय आङो गरमाव जाबावासो बियो मा खालामनो उफाय गैयिनि नैबे ओमफ्राय बियो खरसाव लाबा खालि खर'आवल' नाङो आरोना बे जाला ओंखायनो आलायना दोनबाय आं बेखौ आं बानायनायमोन बेखौ दा चेन्ज आलादा बानायगोन आं थ' आं देखायनोबो हागौ नङाबा नेक्स्ट भिडिअ देखायनोबो हागौ थ' बिदिब्ला सारायासो दुंगुलायबाय आंना बैयाव थांनाया मालाबानो आलुआ गथ' गथ'खौ हानानै लानोसै दहाय सान्दुं ओंखारलायबाय बोथोरानो गैला हालदै संख्रि जिरा होसिगोन सामब्राम गुफुर जागोन आरो दा अमा बेदर फैबा मैथाजों संसै नै लोगोफोर अमा बेदराबो सौफैबाय बिनिफ्राय नैबे आलुखौ दै होबाय बेदर ओमफ्राय नै मैथा थालिर फस्ला लाबोनो बाजारानो दासो फैगोन खोमा खयथा जाखोथाय बेखौ सायनोसै बे माबे फाथो बिदिब्ला मैथाखौ सायनोसै गोजौ थांसै रेडि जाबाय नै मैथा लोगोफोर मैथा बेनिफ्राय अमा बेदरनि बेखौ जाजोबा आरोना खावसे मैथाजों होगोन ओमफ्राय खावसे दोनगोन ओमफ्राय आंबो जाया नालाय मैथाखौ मुलि जानायखाय दा ओरैनो सारायाव फिदिंसै ओमफ्राय नै आलु जहलाबो जाबाय बेनिफ्राय लामा खाथिखायनो गारिनि आवाज खोनायो दुन्दिया होबाय आं दा आगसिथिं होनाय नुगौ सोरबा आगसिथिंसो संनो सानलायगोन आलु जहल आरो माथो फिसिगोन ना आलु दिहुनसै खालामनायाव बे मोनसे मोनबाय ओरै अमा जनाय लोगोफोर आं दा अमा एवगासिनो अमाखौ खावसे एवथुमनानै दोनबाय आरोना ओमफ्राय सामब्राम बानलुखौ दासो हरदों आङो नै ओमफ्राय नै सारायाव फिदिंनो थाखाय एसे नायनानै दोनबाय आंनिल' नङा आरोना सोरबा सोरबा जाफानो हागौ होननानै एसे दोनबाय मानो होनबाखि ओंख्रिनिख्रुइ सावनाय बा ओरैनो फिदिंनायखौसो थावो नालाय मैथाखौ नै ओमफ्राय नैबे एसे दोनबाय दा मोनायाव जायैनो थालिर फस्ला लायनो थांदों आरो बेखौ मोनाबा सबाय बिमाजों जागोन मैथाजों संनायखौसो फरिगसो नांगौ गोखै मेजेमा सोर मेजेम जानो गोथाव मोनो
जोंथ' मेजेमखौसो जाखायो बांसिन मोदोमखौ जानो बायो बेखौ हरनोसै एसे खामथोंसै मेजेमासो गोथाव ना बेखौ नों लेखा फरायखांबायबो आरो मैथाखौ जा मेजेम लिरजोब्बाय मैथाखौसो फुरा फरायजोबखासिगोन आरो मोनजानो मोनब्ला बे गुजुनायनो मानो माबा दाहोखा गय दाहोखा हाजोआव नायग्रा आइसक्रिम जानानै फैबाय गुजुबाय दाना गोदौथोंसै लोगोफोरनि दै होबाय आङो मेजेमासो गोथाव जायोहाय मैथाफ्राव ओमफ्राय नै थालिर फस्लाखौ मोनबोबाय मा थालिर आथिया ना मा होनो आथिया होनदों नामा बेखौ फार्स्टिं ओंखाम जानबाय आङो ओमफ्राय नै मैथायाबो ग्लब ग्लब ना ग्लाब ग्लाब मोननाय जाबाय बेनिफ्राय हरनोसै आं दुन्दिया याम याम आंहासो गैला आरोना जाला So look up for next video. Look at the bye bye.